Tini norok ni bus kangok dui tinta kok sana ne bagai ma phaimani. Nugui tongo tiring bisiketal nei. Pia history wo naik na sikang ke. Cini tiring bisiketal abongka poila boisagosi. Pia tamo wansugui December 21-22 nei abo jotono tonglaikha abo kidu saimeya. Abo haikena cini dofa जों सिजाक्तते सियाखे तंलाइखा हंके आगामी दिनाव हायनो सिनि दफाखौ मरिन थांनाय तामने हंके जों चिनि संस्कृति रीति नीति न जों मान लालिया चिनि लाइफ मान जों मान लालिया जों परम्परा न जों मान लिया जों आगे ताम खाइफाय आबनो जों मान लिया जों तामो बाय परम पूजा खाइफाय आबनो जों मान लिया जों भाइके जोंनि लाइफ मा तंसिनाय लाइफ मा करेखा माने न जों पुरा आस्ते आस्ते आस्तर कमरिन थांसैसो किन्तु जतनो राजनीतिक महल खेलानि मैदान दफा हनि कक्स उफिया दफा भाइके लामा थाङै थानाय आबो केबो साइबे केबो खुक पेरि आबो है कक न तिनि सिजाक नुजाक रोंजाक चिन दफारावबो ओङै दङ ट्रक फिया बरनि थानिबो मेसेज तोना नांनाय मेसेज रहना नांनाय जे जगाव जों वेस्टार्न कल्चर न तैलाय जों ताबो डिसेम्बर जे त्रिंग हने जों पालाय दङ माने आबो कि चिन त्रिंग देबा तिनि त्रिप्राप्त देबा चिनि त्रिप्राप्त तो पहिला बैशाख जे जगा बुइसु जों बुइसु बाबो गरिया हने हिनु आफ्रो सिबलै चिन त्रिंग तो चिनि बिसिकेताल तो आफ्रो सिबलै फिया ताबुक 2-3 जना कक सावनाय आबो हायके साकांके 2-3 जना सिजाक नुजाक ने आनो हिनाय 2-3 जना ताम हिनाय बैशाख तो बांगाली नि सिहनि हिनाय वानसार नि सिहनि हिनाय वानसार नि के बंगाब्द चिनि के त्रिप्राब्द चिनि त्रिंग उंमानि परे त्रिप्राब्द उंमानि परेसि 2 বছর পরে ওসি বরনি बंगाब्द उंगो ताकलाय बिसि बायंगे जों 1435 त्रिप्राब्द बांगाली नि हिंगे 1432 बंगाब्द आफ्रो सिनि त्रिंग के ताबो अमनो तैलायबो जों चिनि youth young generation न जों ताकफोर बैड मेसेज बुल मेसेज रि तंलायबो जों हायसि चिनि लाइफ मा चिनि सृष्टिओ तामुं फाय एमनकि राजानि आमल जों ताम पालाय फाय आबो पन्द तो जों ताम मान लालिया हंके माने मुंकरि लेखे हंके चिन दफा हायनो कमारै चान्स नायसि दफा कुसुगो काबु निजेनि कल्चर रीति नीति न बायसि जों दफा ट्रक कुचुकावै सिनि जागै थाङो फिया सिजाक्तै बाक्सा चुपचाप के तंगो हामिया हिंजाया ना तै हने आरो नों कबिनो खरां माति सानाय कबिनि सिकप्लायङो सालसा चिनि तिरिं बिसिकताल अब पहिला बैसागोसि अब हाइन थं तमको गया फालतू को गया अब चिनि परम्परानि थेकेने जों चिनि नाना दादु सं जों आफरनि सिमिने जों अब उङै फायौ जों अब पालाय फायौ तिनि ताकलाय बिसि बायके 1435 त्रिप्राब्द एबा त्रिंग ताम नन्नगै भाइके त्रिप्राब अब डिसेम्बर नि 21-22 तारिख त्रिंग नि बिसिकेताल नि पालाय लेखा अब किन्तु साइमे आइसि अब किन्तु जों बो दुनिया तंका बो थागो दुनिया तंका अब हायके जों तंखांगे तंथकमुं दुनियाव तंखा एन्जॉय दुनियाव तंखा जों ट्रक कमारिन थानायसि जों चिनि भारतीय संस्कृति चिनि आगिनि जों पालाय फेमानि आबोनि थेके जों चिनि
বংশ পরম্পরা থেকে जों सिनिजागौ सिसादै खरां माति सानाय आबहायनो तागरो बगरक अबहायनो हाय नाइसिक दंजने जिनिसिया राजनैतिक मैदान दं हने आनि पद कमाय थानाय हने आबहायनो चुपचाप के तंकाके इंया आनि बुसा तोरै थानाय निनि बुसा तोरै थानाय आफ्रोनर बुल मेसेज होनो रहरनाय निनि बुसाबतै न नों निनि लाइफ मा परै थानाय नों खुलुमबायखो जतन हामिया साइ तंखांके जाफैगे तंखांके जे हिनमान नरक आं माने नानै हेसि फिया आं जे सिमानि आं कबुय के तंनाय कबुयबेन कबुयबेन सालसा जयङै फुनुबुरि नाय हेसि